खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय फिन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं नैबे भिडिअखौ लानानै फैदों। जायफोरानोखि ग्रेड 4 DHS, DME, DHSFW आव अनलाइन खालामदोंमोन। बिथांमोननि थाखाय एग्जामखौ 3 जुलाइआव जानो गोनांमोन। लोगोफोर, बे एग्जामा पस्टपन खालामना होनाय जाबाय। लोगोफोर, नैबे अफिसियेल नटिस postponed of written examination of grade 4 post under health family welfare medical education research department government of assam। नैबे अफिसियेल नटिस बेखौ दानदिसे आगोलावसो होदों। नोंथांमोना नैबे 3 जुलाइआव जानो गोनां एग्जामखौ होनो मोनथ'नाय नंला लोगोफोर। नोंथांमोना बिसोरो मा होनदों? नोंथांमोना एग्जामखौ जेब्ला जागोन अब्ला नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटआव आपडेटखौ मोनबाय थागोन होनना बुंदों। नोंथांमोना नैबे सिङाव होनाय अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, गेजेर गेजेर भिजिट खालामना नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गिबि खेब फैदोंब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अल नटिफिकेसन खालामना लानो गुरै खालामनाय जाबाय लोगोफोर। बाय बाय।